दिनै जोंहा एनुवेल उइकनि जोबथा सान आरो कालचारेल रेलि दं दिनै फुङावनो ओंखारबाय। जोंनि बर'नि हारिमुखौ दिन्थिनायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि रायजोआव थानाय गुबुन गुबुन हारिनि हारिमुवारि सिनायथि जों बेखौबो दिन्थिनो नागिरदों आरो बेजों लोगोसे जोंनि हारिमुआव माखासे हाबसनफैनाय जे गोदान हारिमु जों बेखौबो दिन्थिनो नाजादों आरो बिनि अनगायैबो गोदोनि समाव एबा आथिखालावबो हाग्रायाव थानाय माखासे सुबुंफोरनि जे सिनायथि दा बेखौबो जोङो दिन्थिनो नाजादों। दा जोङो आसा खालामदों हारिमुवा जिहेतु जोंनि हारिनि सिनायथि दा बे हारिमुखौ जोङो लाखिनो नांगोन। दा हारिमुनि गेजेरजों मोनसे हारिनि सिनायथिखौ रोखायै कालचारेल रेलिनि थाखाय रेडि बोरो मिजिङा देलायाखै मानि हारिनि जाखो बे बिराद सुंसिबसिगानो आयौ साफ्रै जय हिन्जाव गोदान नै जय हौवा गोदान नै लरियो बेमपाथिसो नांगौमोन बेमपाथियानो गैया ओरैजाय दहाय हारिमु हान्जा ओरैजाय दं MLA आरो PCA ओरैजाय दं फरायसाफोर ओरैजाय दं हाग्रानि मानसि रेलिया स्टार्ट जाबाय जों आमटेका बाजारखौनो गिदिंगोन। खालामदों बयबो नायनानै मोजां मोनगोन आरो नायरै सारि गानदों जोंनि बर'आनो बा हारसा जादों बाङालि जादों नेपालि जादों मिसा बर'आनो जानानै दं नैबे करियान मानसिफोरनो नैबे राजबंसि नैबे खखा सानो थांनो नागिरदों ना सारहैनो नागिरदों मायाव मुलि सारहैनो नागिरदों दासान्दि एम्फौ जागासिनो नालाय नैबेयाव हाबा लागो हिन्जाव गोदान हौवा गोदान जैयो दे जैयो नै बहाय जाहैबाय हारिमु हान्जा खाम जथा जोंनि बर'नि सिनायथि बिजिकिला सिफुं सुदों बिरना खाम दांदों सैथ'आ रंजाग्रा जादों नै बहाय जाहैबाय उन्दै उन्दै जोंना बैसागु मोसाग्रा नै बहाय दं जोंहा MLA बिथाङा जोंनि ओनसोलाव लामा नायदिंनो फैदों लामा नायदिंनानै माबायदि मोनो बेखौ फाहामनांगोन बियो नायनानैल' जानाय नङा ओरैजाय दं जोंहा जोंनि फरायसाफोर MLA बिथांजों उन थाबायदों देखायदों लामाखौ आरो बियो जाहैबाय हाग्रानि मानसि हाग्रायाव थाग्रा दा जोंनि गथ'फ्रानो हाग्रायाव थाग्रा देखायदों नैबे जाबाय हाग्रानि राजा मा नामनो हाग्रानि राजानि नामा वासा आसा खालामबाय नायनानै मोजां मोनगोन जोंनि KBA एकाडेमिनि कालचारेल रेलि आरो दिनैनो जोबथा सान जोंनि स्कुल उइकआ बेजों लोगोसे प्राइजबो रानगोन दिनै
आरो आलासिबो फैगोन